खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं उदांस्रि मोसाहारि। इउपिपिएलनि सुबुं गौमाजों लोगोसे बोसोरसालिया जथुमा खुंदों। जमदुवाराव दिनै इउपिपिएलनि सुबुं गौमाजों लोगोसे बोसोरसालिया जथुमा खुंदों। नंगौ, जमदुवार बियाबनि सिङाव थानाय खासियाबारि आर'नाइ गेलेग्रा फोथाराव इउपिपिएल दोलोनि सुबुं गौमाजों आरो बोसोरसालिया जथुमा खुंनायजों लोगोसे जयनिं हाबाफारिबो खुंफुंदों। मख'जाथावदि बे हाबाफारियावनो गुबुन गुबुन हानजानिफ्राय गासै 4,000निबो बांसिन सुबुंफोरा इउपिपिएल हानजायाव जगदान जादों। दिनैनि बे जयनिं हाबाफारियाव बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गोविंद चन्द्र बसुमतारीजों लोगोसे आसामनि केबिनेट मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म, एमएलए लरेन्स इस्लारि, जिरन बसुमतारी आरो इउपिपिएल दोलोनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारिजों लोगोसे गोबां दैदेनगिरिफोरा मैखोमै बाहागो लानायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। दिनै जमदुवाराव जि इउपिपिएलनि मोनसे सुबुं गौमा जादों, बोसोरसालिया जथुम्मा आरो बाहाय जयनिं प्रग्राम जादों। बे जयनिं प्रग्रामखौ हाजार मानसिफोरनि जि मोनसे जगदान बेखौ नुनानै जोबोद आङो रंजाखांनाय फैदों। मानो होनबा जमदुवाराव जों थांनाय बाराव जेनदोंमोन इलेक्सनाव, नाथाय माने एबारनि जि सुबुं गौमा बेखौ नायनानै नुयो जे 2025आव इउपिपिएलआ जमदुवार समस्तिखौ देरहागोन आरो गावनि आखायाव लाबोनो हासिगोन बे रोखा। नुदों आङो ससियेल मिडिया, निउज मिडिया बाहाय नुदों। आंहा बुंनांगौ जेबो गैया, सोरबाया बबेबा दलाव थाङो मायो बे बिनि अधिकार। नाथाय आं मोनसेबो खावलायनाया मा, खायफा सुबुंफ्रा माखासे सुबुं दङ जायफ्रानाखि एखेबारे जातीयताबादि मोनसे आन्दलनखौ दैदेनबोदों, नेतृत्व होबोदों। बिसोर बाराद्राय सोलाय सोल' जायाबालाय हामगौमोन, आं बेखौल' खावलायनो लुबैयो। नाथाय बिथाङा बबे परिबेसाव बहा मा थांनो नागिरदों दाबो थाङाखै, आं बुंनो हाया थांगोन होननानै। नाथाय बबे परिबेसाव बहा सोलायलांनो नागिरदों आं नाथाय बुंनांगौ जेबो नङा। बेखौनो आङो खावलायगोन जे मोनसे हिस्ट्रिया बिथांमोननि लिंक दङ आरो बिथांमोननि हिस्ट्रिया जाहैबाय जातीयताबादि आन्दलननि हिस्ट्रि। बेखौल' रैखा खालामलायनो हायोबा गाज्रि नङा। बे दिनैहाय जमदुवारनि 4,000निबो बांसिन गुबुन गुबुन हानजानि सुबुंफ्रा दिनै इउपिपिएलआव हाबफैबाय। दिनैनिफ्राय जोंनि प्रमद बर' सार दैदेननाय, जोंनि इउजि ब्रह्म सार दैदेननाय, गोविंद बसुमतारी दैदेननाय जे हानजा इउपिपिएल हानजा, बियो जमदुवार समस्तियाव जे देरहाबाय, बेखौ दिनैनो जों फोसावनो हाबाय। नुबाय रोजा सुबुंफोर दिनै जइन जादों। जोंनि हानजानि निति आदर्शखौ मोजां मोननानै, जोंनि बिटिआर सरकारनि हाबाफारिखौ मोजां मोननानै दिनै बयबो दले दले जोंनाव जगदान जाफैबाय। बावैसो सिगां नैबे जायनाखि फोथार, बे फोथारावनो माने बिटिआरआबो मोनसे जयनिं हाबाफारि लादोंमोन। बेबायदि गोबां इउपिपिएल एबा गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनि सोद्रोमाफोरा बिटिआरआव हाबदोंमोन। बिपिएफ हानजा आरो हाग्रामा महिलारिया जाहैबाय बड'लेण्डनि जाखां बिदिन्था आरो इउपिपिएल आरो प्रमद बर' सारा जाहैबाय जोंनि बड'लेण्डनि जाफु आरो इयुन बिदिन्था। बेखायनो दिनैहाय जोङो बिपिएफ आरो हाग्रामा महिलारिनि बाथ्राखौ रायज्लायनो गोनां जेबो गैला। रायजो राजाफ्रा दिनै जोंनि खामानि मावनायफोरखौ मोजां मोनदों, इउपिपिएल हानजाखौ मोजां मोनदों। जों जे दिनै बड'लेण्ड ओनसोलाव सान्थि गायसनबाय, बयनोबो न्याय होबाय आरो जौगानायनि फारसे जों आगान सुरबाय, बेखौनो मोजां मोननानै दिनै रोजा सुबुंफ्रा जोंजों मोनफ्रोमबो समस्तियावनो जइन जागासिनो दङ।